खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होनायनि सिगां नटिफिकेसन सौहैनाय बायदि। 90 बोसोर बैसोनि आबैमोना भट होनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै बुंदों। बिथांमोना चन्दन ब्रह्म। बिथाङा गावनि पुलिस स्टेशनाव गावनि बेसेन गोसा भटखौ दान होबाय एबा भटखौ होनानै होबाय। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि केटरिना कैफनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गावनि न'आवनो क्वारेन्टाइन खालामनानै दङ। बिथाङा लेंहरम बर'खौ खौरां लानाय समाव सासे एसएसबि कामान्डारा दुंहाव थासारि खालामदों आरो बेखौ लानानै खौरांगिरिफोरा गोख्रोंयै एसएसबि कामान्डारखौ सोंखारिदों। 29 नं गसाइगाव समस्ति इउपिपिएलनि बिजाथि समनाथ नार्जारि। बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। बिनि उनाव खौरांगिरिफोरजों माखासे मोगा-मोगि लादों एबा खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायथिदों। बिथाङा तामुलपुराव जौमा फरायसालियाव लेंहरम बर'आ गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। 62 नं बरमा समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि भुपेन बर'। बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ होनायनि उनाव गावनि देरहानायखौ रोखा जागोन होननानै फोरमायदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। 375 नं खाथ्रिबारि गुदि फरायसालियाव इउपिपिएलनि बिजाथि फनिन बर'आ गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय। 112 नं गौरां गोजौ फरायसालियाव इउपिपिएलनि बिजाथि रलेस इस्लारिया भटखौ होबाय। 62 नं बरमा समस्ति इउपिपिएलनि बिजाथि भुपेन बर'। बिथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ गावनि जखायख'ना सेन्टाराव भट होबाय। क'क्राझार हिंसायारि जाथाय आसाम बिधान सभा थामथि खोलोबनि बिसायख'थिया खोब खम घन्टानि उनावनो जासिगोन। बे समावनो बिसायख'थिनि दाङाबाजि क'क्राझार शान्तिनगराव बिटिसिनि एम अरुप कुमार दे आरो बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरजों गोबां दाङाबाजि आरो बे दाङाबाजियाव बिपिएफ दोलोनि हेफाजाबगिरिफोरा अरुण कुमार दे बिथांनि गारिखौ बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा सुबखाय बुसिजोबो। मख'जाथाव दि जाथायनि सायाव दायो गोख्रै नायबिजिरगासिनो दं आरो जाथायखौ नायबिजिरनो मोननानै जाथायनि दायनिगिरिफोरखौ 3 हमनो मोननाय जाबाय।